Hello everyone, welcome back to AD Family. नोंथांमोन बयखौबो जोंनि AD Family vlogआव बरायहरनाय बे लोगोफोर ओमफ्राय नै जोङो दिनैहाय अंगनवाडी स्कुलाव थांनो नागिरदों गोबावनि उनाव दिनैसो लिंहरदों स्कुलाव अंगनवाडीयाव ओमफ्राय दा जों थांनो ओंखारदों आरोना स' नायलांबाय थादो नोंथांमोना दिनैनि जोंनि ब्लगखौ खोन्थादो बबाव थांनो नागिरदों खोन्थादो जोङो स्कुलाव अंगनवाडीयाव थांनो नागिरदों मा खालामनो थांनो मा खालामहैगोन थांनानै एबिएनैनो दिनै लेखा बेग लांलायला आङो माबा मा होनो हरलिक्स ना माबो सफैयोनो ओमफ्राय मनासो लानांसै मनासो लाबायनो थ' बिदिब्ला नोंथांमोनाबो जोंजों लोगोसे थफादो जोङो दिनै मा खालामो बेखौ नायलांबाय थादो आरो नायनो इन्टारेस्टेडब्ला चलो ओमफ्राय जोङो गामिनि लामायावनो फिरफिलि मोननानै दा फिरफिलियाव गाखोबाय आरो लामायाबो गोजान जायो नालाय ओमफ्राय बिराद गारि मटर थांलाय फैलाय ओंखायनो जों फिरफिलिजों सफैबाय नै जोंखोल कीर्ति रावबोआनो सफैथ'वाखै खालि जोंल' सफैग्रोदों गथ'फोरनि हरलिक्स सफैनायनो Jadi sudah ini. Bisa kan? Sudah mana? Sini. Enak deh. दिनै बांद्राय जेबो खालामहोआसै गथ'फोरखौ अजन सुनाय हाइट सुनाय जों थांबाय टाइमा ओमफ्राय ओरैनो दसे गेलेहोबाय ओमफ्राय बांद्राय लेखा इरि फोरोंलायासै आरो ओमफ्राय गाबोननिफ्राय क्लासाव लिंहरबाय थाबाय आरो ओमफ्राय बिदिनो हगारहरबाय दिनैहाय ओमफ्राय हरलिक्सखौ मोननै हरबाय फट' खेबग्रा जादों खेबासै नोङो खेबासै खेबबाय थानांगौ बेयाव फट' खेबग्रा जानांदों नै मोनबाय